दिनैनि बे भिडिअखौ लाबोनायनि जाहोनानो जाबाय आं दाखालिनिफ्राय माने हिनजाव खारनायनि पस्ट होबाय दंमोन आरोना। बिनि बागै आं फंनैसो बुंनो लुबैदों। जाय हिनजावा दिनै 6 दिनावनो खारदो, नंखाय माने बानसावदो आरोना, बियो हौवाया माने जौ लोङोमोन जाहैबाय। बेफोर खोथायाथ' गासिबो नंखाय गोजा, बानसावनायसो। आरो बे फैसाखौ लाना थाङाखै होनना बुंदो, बेबो गासिबो नंखाय। आरो जोङो बेखौ बार बार लायनो थांनायाव सोंखादोंमोन, रानि नोंहा मोजां मोननाय दं नामा बा फैगोन ना फैया, बेखौ जों सोंनाय जाखादोंमोन। गासिबो सोंखांनायनि उनावसो नोंखौ लायनो थांदोंमोन। देलाय होनायाबो आंनोमोन, आसान गानहोनायाबो आंनोमोन। आं हौवा गोदाननि बिमानै जायो। दिनै नोङो एसेबां नंखाय बाथ्रा बुंनो हाबाय, एसेबां गोहो दं नोंहा रानि। आरो नोंदि बै रायजो राजानि सिगाङाव नै नै मंगल सुत्रआबो बेनो, आसानाबो बेनो होननानै नोंदि थगायदो, आसानाथ' बे नंथारा। आं बायनाया आसानखौ आंल'सो बायदो, नोंनो आं गानहोदो। फुरा प्रुफ दं आरो आं प्रुफ होनो हायो। आंथ' भिडिअआवनो होखादो दाखालिनो, आसानबो खुना गालांदो, मंगल सुत्रबो खुना गालांदो होनना। अबे दखाननिफ्राय बायब्रबना लाबोना खोन्थिखो नोंलाय? बाब बाबा, हिनजाव मानसि जाना एसेबो लाजिनाय मोनासै। बाब ओइ रानि, मानिनो गोनां आरो। नोंनिबो फालायाव फैगोन, नोंबो फिसा फिसौ जानानै उनाव बेफोरबायदि जायोबा नोंबो मोनथिगोन। खैदिन जागोन नोङो मानसिखौ थगायनानै? हाबा जानो गोसो गैयैखौ रावबो जरबदस्ति लाबोनो हाया। आरो नोङो जिबायदि मोसादो, जिबायदि रंजादो, नोंनियाव दस' दुखु होननायानो थोबसेबो गैयामोन। नों थोबसेबो जों हिनजाव मानसि जाना नों जोंनोबोथ' फोरमायनो हायोमोन, आब' आंहा गोसो थोनाय दं, आंहा मोजां मोननाय दं, आं जानो हाया, बिदि नोंथ' बुंनो हायोमोन। बा मा प्लेनिंआव फैखो? साननैसोल' 6 दिनावनो बोरै खारखो नोङो? जेनेबा बुंनाय नों इखो। नों अबे खनायाव दङ, अबेयाव थाखुमाना दङ, अबेयाव थाखुमाना नों भिडिअ होबाय थादो? नोंहा बिमा बिफा, नोंहा न'खर दंना गैया? न'खराव फैना बुं, जों रायजोबलायगोन। जोंनोथ' नोंखौ नांला होननानै बुंखादो आरो लाबोखायाबो। आरो नों फैसाखौ लाङाखै होननायाबो इयो गासिबो नंखाय। नों फैसाखौ लानानै थांखादो, गासिबो नंखाय। फैसाखौ नों लानानै थांदो। आरो दि मैया हौवाखौ जिबायदि भाइरेल खालामबाय, जिबायदि नंखाय नंखाय बाथ्रा बुंना हौवाखौ 45 45 होनना बुंबाय, दिनै माथो नुबायानोलाय हो? दिनै क्लियार खोन्थिना होबायानो माथो आङो। बिमायनिसाय भागिनाङा देरसिन जानो हायो नामा सोरबा? बेफोरथ' गासिबो नंखायजोबसोना। आरो सैथोआ ओंखारगोन, सैथोआ ओंखारनांखागोन। रायजो राजा नोंथांमोनाबो सैथोखौ नुगोन। दिनै हिनजाव मानसियानो एसेबां नंखाय बाथ्रा बुंनानै 6 दिनावनो जुदि फैसानि हाबानि उसुर्गाखौबो लाना थांनो हादोंबा, बेलाय नंखाय नंखाय बाथ्राखौ फोसावनो हाखागोनखा। मानिनो गोनां आरो रायजोफोर। ओंखायनोथ' दानि जुगाव हाबा लानायाबो एसेबां गोरलै बाथ्रा नङा। आरो हाबा हिनजाव।